नै लोगोफोर दायो जोङो बेरायनो फैदों हाजो सा हाजो बेरायनो फैदों नै नायना ला नै हाजो बेरायहैदोंमोन थांगासिनो दायो नै थाबायलांगासिनो रुम मोनसिगोन आरोना लोगोफोर नै रुमा सायाव जोंना बे सायावनो रुमा नै बिथिं दङ माखासे आरो नै खामानि मावग्रा लेबारफ्रा फैगासिनो थाबाय नै बिसोर खामानि मावग्रा नुबाय नैबेना मानसौ नामा मानसौ होनो बेखौ मबाइल थुलांगासिनो थाबायलांगासिनो आरोना नै दा बेरायलांगासिनो मोनसिगोन जोंना रुमा बै गोजौआव लोगोफोर नाय एकदम गोजौआव नै जों दा ओइजों थांगोन बे लामाजों थांगोन जों दा थाबायलांगासिनो ना मोनथ'वाखै लोगोफोर एसे नेदो मोजां भिडिअ नायनोबा दे दोनथ'बाय जाबाय।